Hello friends, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel खनसेबाव फिन बरायनाय थाबाय। दिनैहाय जोङो थाइजौ जागोन। थाइजौ बिराद थाइजौ जानो गोसो जादोंमोन। सान्दुंआबो बिराद सान्दुं गोसाथारना। दा जोङो थाइजौ जानो नागिरदों आरो थाइजौ खाजि। दा नायलांबाय थादो। गाखोबाय लोगोफोर सासे केमेरायाव नायनानै रायलायबाय थायाना ओंखायनो लाजियो आरोना। लासै लासै जालांजोबो लोगोफोर नायबाय थाबानो जाबाय। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। 1K जाथारसै थाबैनो। नायलांबाय था इन्टारेस्ट जागोन। फिथाइयाव गोलैबाय नैबाव दं नै मानसिया फिथाइखौ नुवा बिराद खम देग्लाय थाइजौआनो थाइखायाखै माने। दे हरना हो। मानसियानो बिराद गोजौआव दं लोगोफोर एकदम थिखिनियाव आरोना। दे हरदो। आयौ बोसोरनि फिथाइखौ बोसोराव जानांगौना लोगोफोर। ओंखायनो जोंबो जानो ओंखारबाय आरो दिनैहाय सान्दुं गोसाजों जाबजों गोखै जानो लुबैनानै जानो ओंखारबाय। आयौ नांबायसोमोन माथो। गिदिर गिदिरखौ खानानै हर। बिराद गोजौ गाखोलांबाय मानसियाबो गाखोनानै दं हानगासिनो दा लोगोफोर। फिथाइयाबो बांद्राय गैखायानो खम दं बिरादनो ओरैनो दंलाबायो। सिनाया सान्दुंजों सान्दुङा बिराद सान्दुं गोसा दिनैहाय। ओमफ्राय नैबाव माखासे अलसिया गथ'फोर दङ बिसोरो जेबो खालाया ओरैनो बेखार थाबाय थायो। गाखोग्राया ओमफ्राय खस्थ' मोनलायलांबायनो ओंखारबोबाय बानानै। खाना हो बेखौनो। ओरै दङ ना नैबेयाव नैबायदि दंनाया। मानसियाबो लेजेन्डखा खोमालै एसे। बे गथ'आ दुनियानि एक नाम्बार फाल्टु मिथिबाय। बे गाखोनो थिनबाय गाखोआबो फिथाइखौनो थिनबाय। हाग्रायाव गोलैजोब्बाय फिथाइयानो नागिरबाबो मोनासै गाग्लिमदो दानाबा। बेयावबो थाइसे दं नै। बिबोनि थाइसे नागिरनांबायसो दानाबा। बोरै बेसे बुरजा जाखो? नैबेयावसो गोलैजोबदों बुस्थुआनो नै फिथाइयानो। बेयाव दङ। आयौ थाइथाम थाइब्रै दङ बेयाव। थाइबा दं नै। माखासेयालाय लोगोफोर बेसेबां मोनबाय जों माखासेखौ लानानै थांबाय। लांफैदोब्रा नै जासिगोन खाजि दा बेखौ लगायनानै न' खननानै माबादो दैखांदो। देन्थाबो दोनाखै फाग्लाफोरा मोनसेबो नै बेल' देन्था गोनां। ओंखायनो बे मोननै चल' लेट्स गो खाजि जाहैनोसै। गाखोग्राया बेनो देन्जारखा स्मार्टथार गथ'आ गाखोनायाव। लगायबाय नै गाइस बिराद गोबाव लगायबाय हाबायबो सफैनाखै गोरोंब्रा संख्रिया ओमफ्राय नाङाखै खोमा। बिराद मोजां लगायनि
काय आहे बाबा सांग छान आहे फर्स्ट टाइम त्याचा अर्थ होईल खतरनाक ke mah